ओइ फाग्ला सोमलाया उन्दै मोनबायनो मालाय हा माला मोनथियाखै आरो नोङो ओहो आं मोनथिथाराखै बेथाना बेथिलै हौवानो हाब दंसैलै बे एबाराव ओइ खय बोसोर जाखोमोनलाय बिसिनि हाबा जानाया जानोलै 3 बोसोरसो जाबाय खोमालै हाब 3 बोसोरनि उनावसो लाबाय बिसोर दालाय गेजेराव दावराव दावसि जाना 5 बोसोर बेंगालराव थांनानै थाहैनायालाय सोमलाया अ नङा माथो गैया ओमफ्राय आंहा ह सम्फासो जाबाय मैयाथिं मालाय ह साख्रि आवला हौवा नायफैहां जाना दंनो रेलवेआव मावग्रा बेखायनो आंखौ एडभान्स ब्रेकआप खालामग्रोबाय ओमफ्राय सोर सैमाया साला आंखौ एरना खोन्थाखो आंलायनो माबा गोदोनि एक्सखौ लाना गौरां पार्कआव आइसक्रिम जादोंनो फट'बो देखायबावदोंनो ए ओमफ्राय थांदोंमोन आरो नों अबाव थांनोब्रा बे आंनि फेसबुकनि प्रफाइलनिफ्राय फट'खौ लाबाय आरो सोरबा हिनजावनि फट' लानानै एआइजों बुजाबना होबाय थाल्ला बेखौ लानानै दावराव दावसि मास मोनसे ओमफ्राय थाङै थुङै लास्टआव ब्रेकआप ओमफ्राय आंहा मा जाखो सम्पा बेफोरखौ बादहो सोमनानै फिसाखौ नायनांगौ हस्पिटालाव दा नायाबा दाय जालायगोन बेथ' आंनि फिसा जानो हानाय नङा आंबोथ' गुफुर आरो दांदुलियाबोथ' गुफुर नाथाय आंनि फिसाया मारै गोसोम जाखो बे साला सुवाद खावब्लानिनो नांदेरखाथारदों बियो आं दाउटसो जाबायलै दांदुलि बे डक्टरा सोलायाखैथ' जोंनि फिसाखौ मालायनो हरनानै दस्रानिखौ जोंनो होफैयाखैथ' थै जाथारलायबाय बेना गावनि फिसाखौनो मा होनो नुबाय दा सोगाबबाय दा हामा जावैसो नोंनिनो फिसालासो बियो बिदि दाबुं थां जावैसो बाजाराव थाहैथ'दो एसे आहार जाहोनि बाबुखौ इस आहार जाहोनायावलाय मानो बाहेरायाव थांलायनांगौ आंलाय दे जाहोदो आंबो नायनोसै बाबुनि दुदु जानायखौ ने बाबा ने ओइ बिसोरखौ सोर फोरोङोलै बिदि दुदु जाजेननायखौ देनजारलै बिसोरो लाजनो रोंमारला बे बैथिं थाहै थै কি চাচা চাপড়ি নাকি চাপড়ি আরো স্পিড চলাবি বাইকটা আরো স্পিড চলাবি बर'सो आं बाबु आरो सासेबाव सासेब बाइकआ होसोब सासेब मानिया होलै जा दं सासेब पास गेराव दाबो आं सालायनो नो रोङाबा नोंखौ सालायहोनाय माने आं गावखौनो गाव फोजोबना लानाय गिदों नै दाउआबो है बिदि दाउ दु सखा दाउस्रि दाउला बिसोरखौ जेबो गिनाङा जाम्बा बिसोरखौ लाखिना लाब गैया बिसोर थैखाया हरै फाग्ला जिबौआ हे गैला सेस मानो बुथारखो नों जिबौखौ फाबनांसिगोन नों दाना आं बुथारनो होननानै बुथारदों नामा मालाय गावसो बारस'फैदों दा खिजानि इच्छाधारि नागिनसोमोनदां सान्दुं गोसाबाथाय खालि बे जिबौ बारस'नाय लामा खान्दाय बारस'नायानोसै बेबा अबे मोनसे रुमाव लायदा कल खालाम ओइ आसोल अबे रुमाव जेनेरेलाव ना केबिनाव गोजौआव फै गोजौआव जेनेरेलाव अके ओइ बिदि समाव बोरैबा लाइन थांना होनांगौब्रा थोद फाग्ला बिदि दाबुं जोंहा खेबसे बिसालाव जाखांबाय बिदिनो 20 मिनिट थाबथा जादों जोङो बिसालाव खेला मोनाखै नै बेनो जानांगौ रुमा आव बाबु हाब माथो आंनिसो लाथारदोंलाय हनै नोंना नोमाय खावब्लाया बेनो बाबा बेखौबा हनै दहायनिफ्रायनो दावराव जागासिनो खावनानै लादों होननानै औ बिमायनि लायाबा सोरनिजों लानांगौ फैदो बाबु एसे बामनोसै रथ' खावब्ला आंनि फिसाखौ आखाय खालि दाबामखा नों साला बिमाय जानानै गस्ला गांसेबो लाबोफानो हायासै आरोना दे गस्ला लाबोआसै फैसा 500 होनानै बामदो हाब जोंबो जेबो लाबोफानो रोङासैब्रा नेजिम आंहाबो जेबो गोसोखांफ्लांनो रोङासैब्रा अयथासार सान्दुं गोसालै लामायावबो बोरैथो गोसोखांनोब्रा आंनि फिसाखौ बामनोबा आखायाव माबा मोनसे होनाबाबो बामथारनांगोन नों जारलासो जाबाय दानाबा ओइ जिम नोंनाव 10 थाखा दं 10 थाखा ओहो गैया माबा केस गैया आंनाव अनलाइनसो दङ अनलाइन जागोन सोमला अनलाइन हरनोसै आङो गुगोल पे आव
नोमफा बे एफा गथ' गोरलैनाव अबेनि गुगोल पे थानांगौ नोंनाव लादोब्रा नोंनि एकाउन्टनिफ्राय बाबुनो बहनना होफिनदो औ जायो बिदिबाबो ओइ नाथाय मा 10 थाखा बेलाय 200 हर 200 थाखा दंबा रंजा दे 50 थाखा हरनोसै आङो आं मानिया आं 200 थाखा हरथारनांगौ 200 हर 500 हर 200 हर आं मानिया गोदोनाखौ हास'आबो मोनानो आंनिफ्राय ओइ देखो हा मैयाथि नों बावसो आरो बेबो सावथाल हौवाजों सावथाल नङालै जाम्बा बियो निग्र'सो निग्र' मैनाथि एसेबां लोरबां नोंनि गोसोआ बर' हौवा गोबादोंमोन नामा नोंहा बड'लेण्डआव एसेबां मोजां सेंग्राफोर दं अबाव आन्दाया थाखो नोंलाय दे आं मोनासै एटलिस्ट दस्रा बर' हौवाबाबो अरजालामोनलाय बालन्दाबाबो अरजालामोन इट्स माय चइस आंनि गोसो आं जायखौ लायो लाया नोंहा बेयाव जेबो बुंनांगौ खोथा गैया बुंनांगौ दं लाजिनाय मोनो संसारखौ आंसो जागोन नों जाहोनांगोन नामा लाजिनो आरो बेबो नों आं बे खोथाखौ खोनानायनि सिगां मानो थैयाखै गन्थ'आनो गैजाबाया थैदो नोङो दाउली हाब नों आंखौ दाउली बुंबाय औ बुंगोन आं दाउली yes and you where coming from twinkle twinkle little star you thirsty crow then go away come again another day tus how you Mwnbai English हिन्जावखौ मा होनोमोनलाय girls how you Mwnbai English little girls मैनाथि Who the hell are you? What's going on, baby? कुछ नहीं हुआ baby they are all gathas you are black gathas I am marrying this girl long time 6,000 years ago before you birth and someone from railway sakri maugla sebaying from me and now you are sebaying from railway sakri maugla hey brother don't worry I am giving my sister Stella to you हनै फाग्ला गावनि सिस्टारखौ नोंनो होनोसैनो जाम्बा लादो हा नंगौ नामा सार फट' पिक्सार show me beautiful hey Stella come here